আমার বিটিআর যেহেতু ফোর্ট বিটিআর ফোর্ট মানে কোর্ট ডে তো ইয়াত আজি আমি শান্তিৰ এটা ফিচ ৰেলী ইয়াত ওলাইছো আৰু এইটো সমগ্ৰ বিটিআৰৰ 40টা সমষ্টিৰ ভিতৰত এই কাৰ্যসূচীটো চলি আছে। আমি সেইটোৱে ক'ব খুজিছো যে বিগত দিনত যি ধৰণৰে অশান্তিৰে আমি এই অঞ্চলবিলাকক বাস কৰিব লগা হৈছিলে, কিন্তু আজি যিহেতু শান্তিটো ঘূৰাই আহিল আৰু সমগ্ৰ মানে আমাৰ বিটিআৰবাসী ৰাইজে আজি শান্তিৰ উপভোগ কৰি আছে। ইয়াৰ কাৰণে আজি যেহেতু সাক্ষ্য কৰা দিন আছিলে, গতিকে আজি আমিও মুছলপুৰ হিচাপে এই শান্তিৰ ফিচ ৰেলী ওলাই আছো। আজিৰ দিনত এই কথাটো বিশেষ নাহে, কাৰণ হাগ্ৰামাৰ কথা আমি ক'ব নোখোজো। তেখেতে বিগত দিন 17 বছৰ শাসন কৰি উঠি এজনো মানুহক মাটিৰ পাত্তা দিয়া নাই, সিটোৰ ওপৰত আৰু কি আৰু চাৰ্টিফিকেট দিম। আৰু শান্তি তেখেতে নিবিচাৰিলে, অশান্তি তেখেতে বিচাৰে। যোৱা 17 বছৰত যি বুৰঞ্জী দেখি গৈছে, সেই বুৰঞ্জী আৰু যাতে দুইনা নহয় সেইটো সকলোৱে কামনা কৰিছে। আমি এইটোৱে ক'ম, যোৱা 17 বছৰৰ এটাও আঁচনি হাগ্ৰামা মহিলাৰী বা BPF বাহিনীয়ে ক'ব নোৱাৰে। এটাও আঁচনি, ছিংগেল আঁচনি এটাও তেখেতসকলে ক'ব নোৱাৰে। আজিৰ দিনত আমাৰ আঙুলিৰ যিমান ৰেখা আছে, সেই ৰেখাবিলাকৰ পাৰ হৈ যাব, তথাপি আঁচনিৰ নাম শেষ নহয়। আজি আমি বাইদেউসকলৰ কাৰণে আই অঞ্চাই বিথাংকি কৰিছোঁ। যি মহিলাবিলাকে প্ৰেগনেণ্ট হ'ব, সেই মহিলাবিলাকক যেহেতু খুব গৰীব মহিলাসকলো প্ৰেগনেণ্ট হয়, গতিকে সেইবিলাকক প্ৰতি মাহিলী 1000 টকাকৈ দি পেলাই তেখেতসকলক ধুনীয়াকৈ যাতে আমি স্বাৱলম্বী কৰোঁ, তাৰ আমি আঁচনি লৈছোঁ। শিক্ষাত আপোনালোকে চাওক, আমি ছুপাৰ 50 লৈছোঁ। ছুপাৰ 50ৰ পৰিণাম আপোনালোকে শুনিলে যে এই বছৰ 7জন আমাৰ ছুপাৰ 50 ল'ৰাবিলাকে পাছ কৰিলে। তেখেতসকলে এতিয়া ভাল ভাল BDO, তেখেতসকলে আজি পুলিচ অফিচাৰ হ'বলৈ সক্ষম হ'ল। গতিকে হাগ্ৰামা আৰু সমগ্ৰ বা বিটিআৰ আমাৰ লগত তুলনাই নাই। তেখেতে চুৰ আছিলে। আমি বিটিআৰ চৰকাৰ গঠন কৰাৰ পিছতে আমাৰ যি কাৰ্যকালত চলি থকা যিখিনি কাম কাজ আছিলে, যিহেতু বিটিআৰৰ BTC যেতিয়া চলাই আছিলে, তেখেতসকলে প্ৰত্যেকটা EM-বিলাকে নিজৰ ডিপাৰ্টমেণ্টবিলাকত বহুত ঘপলামি কৰিছিলে। আৰু ইয়াৰ ইনভেষ্টিগেশ্যন হ'ব বুলি ভয়তে তেখেতসকলে যেতিয়া আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টবিলাকক, আমাৰ যি ডিষ্ট্ৰিক্টৰ যি মানে কমিশ্যনাৰ, তেখেতক আমি মানে মনিটৰিং কৰাৰ কাৰণে যিখিনি কেপাচিটি তেখেতসকলে সেইটো এলাৰ্জি উঠিছে। তাত বাদে বেলেগ একো নাই। আৰু এতিয়াতো ধুনীয়াকৈ চলি আছে, চব কুছ নৰ্মেল হৈ আছে, ধুনীয়া কাম চলি আছে। কোনো দুই নম্বৰী কাম ক'তো হোৱা নাই। প্ৰত্যেকটা EMI নিজৰ ডিপাৰ্টমেণ্টটো ধুনীয়াকৈ চলাই লৈ গৈ আছে। সেইটোৱে প্ৰমাণ। আজিলৈকে আমাৰ এই অঞ্চলত তেনেকুৱাতো কোনো ঘটনা নাই। নিজৰ জাতিৰ লগত কেতিয়াবা আপোনালোকে দাংগা পেচাৰ খোৱা শুনি পাইছে নেকি? কেতিয়াবা NDFB-য়ে কাৰোবাক আৰু মানে গুলি কৰি হত্যা কৰা বুলি শুনিছে নেকি? কেতিয়াবা চুৰ ডকাইত থাকে, সেইটোতো আৰু পৃথিৱীৰ কোনো মানে থাইলেণ্ড হওক, কানাডা হওক, ক'বা হওক, সেইবিলাক ষ্টেটতো সেইবিলাক কাণ্ট্ৰিবিলাকতো সেইবিলাক হয়। गिबियावनो आं दिनै जि जोंनि बिटिआर सुक्ति एकर्ड जानायनि जि सेलेब्रेसन डे, बेयाव दिनैनि जोंखौ गाजा गोमजायै फालिनो थिननायलाय जोंबो दिरा ब्लक हिसाबै सरकारनि जानानै जों दिनै बेखौ फालिनो लादों। बेयाव आं गासैबो रायजो राजाखौनो गुरै खावलायग्रोनो नागिरदों जे जोंनि फैबाय थानाय जि सम, बेयाव जाहाथे जोङो गासैबो खौसेयैनो, गासैबो माहारिजों खौसेयैनो जोङो जाहाथे मोजाङै दावगालांनाय खामानि मावनो हायो। बेखौनो गिबियाव आङो जोंनि जि बिटिआर सुक्तिनि एकर्ड डे सेलेब्रेसन 4th डेखौ जोङो माने मोजाङै मानिनो थाखाय बयखौबो आं गुरै खावलायग्रोदों। दिनै बयबो रायजो राजाया बयबो मिथिगौ, बयबो माने बेयाव माने गावबा गावनि साननाय आरो हनायजों मिथिनो मोननाय बायदिब्ला जोंनि बुंनांगौ बाथ्राया बेनोदि जे थांनाय जोंनि BTC सुक्ति जानायनि उननिफ्राय जि BPF दोलो होननाय मोनसे दोलोआ 17 बोसोर BTCखौ सासन खालामनायनि जि डेभेलपमेन्टनि नुथाय आरो दानि बिटिआर सुक्ति जानायनि जि गोदान सरकारनि जि नुथाय, बेखौ नायोब्ला माने गोबां फाराग दं। दा 17 बोसोराव BPF-आ मावनो हायै खामानिखौ दिनैनि गोदान बिटिआर सुक्तिनि सरकारा बेखौ 3 बोसोरनि गेजेरावनो मावफुंनानै दिन्थिनो हादों। बेनिखायनो गासैबो रायजो राजाफ्रानो दिनैनि गोदान बिटिआर सुक्ति जानायनि उननि जि गोदान सरकार, बे सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारनि जि मावनाय हाबाफारिफोरखौ नुनानै रायजो राजाफोरा जोबोद माने रंजाखांनाय एबा माने जौगाखांनाय मोननानै बिथांनि दैदेननाय सरकारखौनो रायजो राजाफ्रा बयबो माने खावलायगासिनो दं आरो बिथांखौनो बयबो हेफाजाब होगोन होननानै रायजो राजाफ्रा बिथांनिसिम मोनसे मेसेजखौ होबाय थानायखौनो जों मिथिनो मोन्दों आरो बे बाथ्राखौ सरासनस्रायै बिरोधी दल हिसाबै थाबोनाय हान्जाफोरा बेखौ माने उप्रबसार माने बानसावदों। बियो नंखाय जे जोंनि BTCनि जि बिटिआर सुक्तियाव मोननाय दफा,
बेनि गोहोखौ बिटिसि सुक्तियाव थाबोनाय बायदि माने सुक्तिनि पावारखौ मोननो हायाखै बा बे थाखानाय पावारखौ माने स्टेट गभर्नमेन्ट बा आसाम सरकारनो माने गथायफिनदों होननाय बाथ्रा बे नंखाय बे मालाबाबो जानो हाया मानो होनोब्ला जिथुके जोंनि डेभेलपमेन्टनि खेथ्रआव जिथुके 17 बोसोरनि सिगांनि बिपिएफ सरकार सालायनायाव बायदि रोखोमनि जाख्ल'बोनाय जि नुथाय बे नुथायखौ नुनानैसो जोंनि बिटिआर सुक्तिनि दफानि गेजेरजों मोजाङै मोगथां महराव मावफुंनो थाखाय जोंनि गोदान सरकारा बेखौ माने मोजाङै मावनांगौ होननानै खायसे पावारखौ माने डिसिनो गोख्रोङै माने मावनो थाखाय माने होनाय जादोंमोन बेखौनो माने बिरोधि दलफोरा बेखौ माने बानसावदों जे बिटिसिनि बा बिटिआरनि जि खुंथाय गोहो बे गोहोखौ माने आसाम सरकारनो माने गुरायफिनना होदों होननानै ओरैनो रायजोनि सिगाङाव नंखाय बानसावनायसोमोन बियो बे बाथ्राया नंखाय आं बेखौ माने रोखायै बुंनो नागिरदों जे बेबायदि बुंनानै जोंनि रायजो राजा बुजिख'वा हायै सानस'वा हायै रायजो राजाफोरखौ माने आबेगिक जाहोनानै गावसोरनि फारसे गावसोरनि दोलोनि फारसे माने रायजो राजाफोरखौ बोनो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन आरो बेसो आसल बाथ्राया दिनै रायजो राजाफोरा बेखौ बुंनाय बा रायजो राजाफोरनियाव नोंथांमोना थांनानै प्रश्न खालामोबा सोङोबा मिथिना मोनगोन जे बिटिसिनि सरकार खुंथाय समाव जेरैबायदि दाङाबाजि दावराव दावसि जाथिजों जाथि दाङाबाजि आरो बायदिसिना माने जि उग्रपन्थी हानजा जायखौ होनना बुङो अस्त्र लानानै आर्म्स लानानै हाग्रायाव थानानै बायदि बायदि रोखोमनि सरकारजों दावहा नांबोनाय बेबायदि हानजाफोरा बै समाव दङमोन नाथाय दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बेबायदि माने हाग्रायाव थानाय बायदि रोखोमनि संगठन हानजाफ्रा दिनै माने मोनसेनि उनाव मोनसे जोंनि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बिथांमोना माने मेन स्ट्रिमाव फैफिननानै सरकारजों रायजोजों थानानै खामानि मावनो थाखाय दिनै सरकारजों गोरोबथा खालामनानै सिक्स पिआर लानानै सारेन्डार जाजोब्बाय फ्राय माने जोंनियाव दा बिटिसि हिसाबै जोंनियाव बेबायदि संगठन जों माने दिनै नुनो मोनाखै बै बेलायावनो जों बेखौनो बुंनांगोन जे बेफोरबायदि समस्याफोरा समाधान जानायनि थाखायनो दिनै जोंनि बिटिआर बा बिटिसिआव गोजोना फैदों होननानै रायजो राजा बयबो माने बेखौ बुंनो हमदों आरो दा बे बाथ्राया थार जे दिनैनि दिनाव खुनु माने बिटिसिनि उननिफ्राय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जे बेबायदि माने उग्रपन्थी दाङाबाजि दावराव दावसिखौ माने जों नुनो मोनाखै आरो बेनिखायनो बेखौ गोजोन सुक्ति बा गोजोन मोनसे सुक्ति जादों होननानै बयबो माने बेखौ बाख्नायदों आरो बे बाथ्राखौ आं बुंनो लुबैयो दिनै जोङो गोजोना मारै फैदों बेखौ जों बुंनो हायो जे दिनै जोङो गोबां रोखोमनि बायदिसिना माने समाजनि खामानि मावनो थाखाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जे संगठनफोर दं गासैखौबो खौसेयै लाफानानै जे प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै आवगायलांगासिनो दं आरो बेनि अनगायैबो जोङो मानसि समाज सुबुं समाज दानायनि जि मोनसे फर्मुला केरिकुलाम बेखौ जोंनि प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माखासे माने हाबाफारि लाना खामानि मावदों जेरै जों बुंनो हायो जे दिनै सुपार 50 बायदि बायदि माने बिमुं होनानै बिथाङा दिनै जोंनि इयुन जोलैखौ माने मोगथां महराव मोजाङै माने दैदेनगिरि हिसाबै बा जोंनि बिटिआर एरियानि माने समाजफोरखौ मावफुंनो थाखाय मोजां सासे दैदेनगिरि हिसाबै गायसननो थाखाय बिथाङा बायदि बायदि रोखोमनि माने बेबायदि हाबाफारि लानानै जोंनि सुबुं समाजखौ दिनै दावगाहोनायाव बिथाङा हाबाफारि मावगासिनो दं जेरै जोङो आं एसे आगोलाव बुंनाय बायदि सुपार 50नि अनगायैबो बायदि बायदि एस आइपिएस बायदि बायदि माने अफिसारनि जोंनो जेमान गोनांथि दं जोंनि बे बिटिसि खुंथाय गोहोआव मावनांगौ हाबाफारिफोर बेफोराव जाहाथे जोंनि बिटिसि ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि गोरिब गुन्द्रानि गथ' गथायफ्रा जाहाथे बेबायदि खाबुखौ मोननानै जोंनि बिटिआर बा जोंनि बिटिसि ओनसोलखौ जाहाथे खामानि मावनायाव हेफाजाब होनो हायो बेखौनो बिथाङा बेबायदि हाबाफारिखौ लानानै दिनै मावगासिनो दं बेनि थाखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों जे बिथांनि जिखिनि मावफारि हाबाफारिफोर बे मोगथां महराव मोनफुंनायनि लामायाव मोनसेनि उनाव मोनसे उनाव बिथाङा बेफोर हाबाफारिखौ मावफुंलांगासिनो दं दा बै बेलायाव दिनै जोंनि गासैबो बिटिआर ओनसोलनि माहारि बा सुबुं माहारिफ्रा गासैबो माने बिथांखौनो माने बेबायदि हाबाफारिखौ लानायखौ नुनानै जोबोद माने गोबाङानो माखासे माने बिथांनि सायाव माने फोथायनायखौ लानानै दिनै बिपिएल दोलोआव बिथांनि सरकाराव लोब लोब माने गासैबो माने आवगायबोगासिनो दं बेखौ जों बुंनो हायो रोखायै 2020 চনৰ আজিৰ দিনটোতে বিটিআৰ শান্তি চুক্তি হৈছিল এই শান্তি চুক্তিত বিটিআৰ অঞ্চলবাসী যিমান ৰাইজ আছে বিভিন্ন ভাষা ভাষী জাতি জনগোষ্ঠী সকলোৱে এতিয়া শান্তি অনুভৱ কৰিছে শান্তি পাইছে 2020 চনৰ 27 জানুৱাৰীৰ আগত দোকান পোহাৰ 4টা-5টা মান বজাত বন্ধ হৈছিল মানুহৰ ত্ৰাস আছিল ভয় আছিল মই বজাৰলৈ গৈছো ঘৰত ঘূৰি আহিব পাৰো নে নোৱাৰো বিভিন্ন কথা মানুহৰ মাজত শংকা সন্দেহ কিন্তু এতিয়া ৰাইজে ক'বলৈ ধৰিছে যে বিটিআৰ যিটো চুক্তি হৈছে একচুৱেলি এইটো শান্তিৰ চুক্তি এই শান্তি চুক্তি আমি দিহিৰা ব্লক হিচাপে ইয়াত পালন কৰিবলৈ লৈছো যে ৰাইজ সকলো গোৰ্খা ৰাইজ মাত্ৰ নহয় সকলো ৰাইজে বিটিআৰৰ ৰাইজ এতিয়া সুখী
চাওক এই BTR চুক্তি হোৱাৰ পাছত গোৰ্খাসকলৰো এটা উগ্ৰবাদী সংগঠন আছিল UGPO। এই UGPOকো আমাৰ BTR চিফ আমাৰ সকলোৰে শ্ৰদ্ধাৰ, আমাৰ সকলোৰে আদৰৰ, আমাৰ সকলোৰে জনপ্ৰিয় মহম্মদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত UGPO চাৰেণ্ডাৰ হৈছে। তেওঁলোকে এতিয়া মূল সুঁতিলৈ ঘূৰি আহিছে। তেওঁলোকেও অনুভৱ কৰিছে যে অস্ত্ৰৰে আমি একো কৰিব নোৱাৰোঁ। গতিকে আলোচনাৰ মাধ্যমেৰে আমি ৰাইজৰ মন জয় কৰি আমি অঞ্চলটো উন্নত কৰিব পাৰোঁ বুলি ভাবি তেওঁলোকে শান্তি চুক্তিত আহিল আৰু তেওঁলোকে এতিয়া ৰাইজৰ কাম কৰি আছে। অলপতে মই আমাৰ বিভিন্ন বাগানপাৰা হওক, মুছলপুৰ এইবোৰ অঞ্চলত মই ঘূৰিছিলোঁ। তেতিয়া মই ৰাইজৰ আগত বিভিন্ন কথাই সুধিছিলোঁ। তেওঁলোকে এইটোৱে মোক উত্তৰ দিছিল যে আমাৰ স্পীকাৰ আমাৰ শ্ৰদ্ধাৰ কাতিৰাম বড়োই হওক, মুছলপুৰৰ EM আমাৰ ৰাকেশ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া হওক, যে ৰাইজে কৈছে যে ডেভেলপমেণ্টৰ কাম নোহোৱা নহয়, কাম হৈ আছে, কিন্তু তাতকৈ বেছি আমি যে শান্তিত ইয়াত আছোঁ সেইকাৰণে UPPLক আমি কোনো দিন এৰিব নোৱাৰোঁ। UPPLৰ সমৰ্থন হৈ থাকিম। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडियोलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।